बिटिआर माला हाबगोनसो होनदों दाबो हाबाखै नाथाय माने बर'नि सेन्टिमेन्टआ जोंनि बै नन बिटिसिनि बाहेरायावसो दं जायफ्रा माने बिटिसिनि बाहेरायाव बर'फोर गोबांथार दं जेरै बिश्वनाथ गफुर हलंगि बे 17टा गामिनि बर'फोरखौ जुदि सोरबा आसि देखायनानै बाथ्रा बुंदोंब्ला रायजोफोर आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों नै दा साननैसो बायदि जाबाय डक्टर आलफ्रेड बसुमतारिया जेन गहपुर आरो बिश्वनाथ बे मोननै डिस्ट्रिक्टनि सायाव गेदेर खोथा बुंदोंमोन आरो दा बिनिनो सायाव से देनेश बर'आ दा बेखौ डिक्लेयार खालामफिनदों दा एक्चुअली नैबे जुदि हाबदोंब्ला बिश्वनाथ आरो गहपुरा जुदि हाबदोंब्ला बिश्वनाथ आरो गहपुरनि सायाव डेभेलपिंनि सायाव मा रोखोम जागोन आरो बेनिनो सायाव देनेश बर'आ मा रोखोम बुंदों नै दा देनेश बर'आ बेनिनो सायाव बिश्वनाथ आरो सनितपुरनिनो बे मोननै डिस्ट्रिक्ट हाबनायनि सोमोन्दैनि सायावनो बेयावनो गुवारै खोथा बेखेवदों अब्ला आं नोंथांमोननो बेखौ दसे उनाव होनो सानदोंदि आं नै दा बेखौसो बुंनो सानग्रोयो रायजोफोर नै दा बिश्वनाथ आरो गहपुरा जुदि हाबदोंमोनब्ला दा बेनि सायाव एक्चुअली बे बर' मेजरिटि जुदि थानाय जायगायाव एक्चुअली जोंनि बिटिआरआव जुदि हाबदोंब्ला बे डेभेलपिं जानांगौ दा बेनिनो सायाव देनेश बर'आ आबसुनि जे दैदेनगिरि देनेश बर'आ मा बुंदों आं बेखौ नोंथांमोननो होनो सानगासिनो दङ अब्ला नोंथांमोनहा बे भिडिअखौ फुरायै नायलांजोब फुरायै नायाबा आदा सदा नायनानै भिडिअखौ कमेन्ट खालामनाङा नोंथांमोनहा फुरायै नायनानै भिडिअआव कमेन्ट खालाम दा बेनिनो सायाव मा रोखोम फोरमायदों नोंथांमोनहा नायबा बारहुंखाया बारगोन 25 लाख बर' दं होनदों सासेबो गनाय नङा जों गासिबो थैलांजोबगोन आरो बिनि दायनिगिरिया आं दिनै एबसुनि सासे सोद्रोमा हिसाबै बुंगोन जायफोरा दिनै बर'नि माहारियारि संगठनखौ मुंसुयो बर' हारिया जुदि फैनाय समाव माबा मोनसे गाज्रि थासारि गोग्लैयोब्ला धंस गोग्लैयोब्ला बिनि दायनिगिरिया बैबायदि सुबुङा जागोन जायफोरा बर' हारिखौ गाज्रि मुं सुनानै हाखराव गोलैनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों निमाहा होआ मानोना 17टा गामिनि रायजोआ बे दारकुसि ओनसोलाव जेसेबां जुग रायजो जागोन बै समसिम दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन रायजोफोर मानोना जों जाबाय नोंथांमोननि मोनसे फरायसा आफाद आरो दिनै आं बुंगोन बे 17टा गामिनि बर'फोरखौ जुदि सोरबा आसि देखायनानै बाथ्रा बुंदोंब्ला जोंनि बर'आनो जा गुबुनानो जा दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बैबादि सुबुंनि थाखाय जों थै-थांजों जुजिगोन नोंथांमोना गिनो गोनां रायजोफोर जों दङ मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 57 इयार्स जाबाय मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिया आफादगिरि जाजेननायनिफ्राय गाहाय नेहाथारि कनकेसन नार्जारिया गाहाय नेहाथारि जाजेननायनिफ्राय नोंथांमोननि अननायाव देग्लाय 57 इयार्स खम बाथ्रा नङा रायजोफोर बियो गल्डेन जुबलि जालांबाय जोङो आरो आथिखालाव आं दुगागोनसो नोंथांमोनखौ लानानै नर्थ इस्टआवनो जोंखौ साबसिन फरायसा आफाद दङब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनाय जायो आं बुंनाय बाथ्रा नङा बियो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स इन्डियानि होम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनाव मेसेज फैदों जायनि थाखाय दाख्लै नरेन्द्र मदिया दाख्लै 15 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा निउ दिल्लीनि दाख्लै बिथाङा जोंनि हाबाफारिफोरजों गोसोआवनो मोनगोन रायजोफोर 2020 मायथाइनि 27 जानुवारि मोनसे सुक्ति जालांबाय बे सुक्तिखौ लानानैबो सम जोंनि गेजेराव जोंखौनो जोंनि थैनि सोमोन्दो गोनां मानसिफ्रानो रायजो राजानि गेजेराव फैनानै गुलुं गुजुं खालामबाय थायो रायजोफोर इलेक्सन मोनफैबा सम जाब्ला नोंथांमोननि गेजेराव फैगोन दारकुसियाव फैगोन मानो बिदि जानो खालाय
मा खालामनो नागिरदों एबसुखौ बर' थुनलाइ आफादखौ मा खालामनो नागिरदों दुलाराय बर' हारिमु आफादखौ मा खालामनो नागिरदों गाबोन समफोर जुदि दालकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि सानफ्रोमबो गाज्रि गाज्रि बुङोब्ला बे दख'रा आफादा बेवहाय दङ बे थानायानो जोंनि थाखाय जथेस्थ बेयाव जुदि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावफैयाब्ला गामि 17टा गामिया जुदि खैफोदाव गोग्लैयोब्ला सोर बाथ्रा बुंनो रायजोखौ जोंहा माखासे बर' बिजोङाव फोरोंनो थिसननांगौ फरायसाफोरखौ सम बायदि लेखा फोरोंनांगौ जोङो कुइसन पेपार माब्ला मा जायो जोंना गोरोन्थि जायो बेफोर बाथ्राखौ सोर बुंगोन एबसुआ बुङाब्ला बर' थुनलाइ आफादा बुङाब्ला माहारि आफादा बुङाब्ला सोर बुंगोन जोंनि एखमब्ला आबेगिक जायो आं दिनै स्पष्ट बुंगोन जायफोरा जोंखौ मुं सोयो जायफोरा जोंखौ अखानायब्लानो रायो जों रावखौबो गाज्रि मोना मानोना बिमा बिफाया फिसालाखौ रायो मानि थाखाय फिसालाया भुल खालामोब्ला बिमा बिफाया राया रायजोखौलाय मोजां जाथोंनानै रायो जोंबो सानो जायफ्रा जोंखौ दुसियो क्रिटिसाइज खालामो जों बिथांमोनखौ जोङो मब्लाबो रायफेराखै नाथाय सोंखारिनायनि मोनसे मा थायो लामा थायो नोंथाङा सोंखारि जोंखौ नाथाय नोंथाङा सोंखारिल' जाया जों मा मावनांगौ आसि देखायनानै हो स्पष्ट एबसुआ जोंनाव मोनसे डिटारमिनेसन दङ मावथांखि दङ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मा मावगोन आथिखालनि एबसुनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जोङो मोनसे थि खालामखाबाय रायजोखौ 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर सुक्ति जाबाय एबसु एनडिपिनि मोनब्रै हानजा इउबिपिअ इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेशन बे मोनथाम आफादा बे सुक्तिखौ खालामदों एबसुआ सागान होदों बेवहाय मोनसे समनि आफादगिरि प्रमद बर' आरो मोनसे समनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि एबसुनि आखाइजोंनो सागान होजानाय बिटिआर सुक्ति माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे दफाया दाबो मावफुंनो बाखि आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो थि जाबाय रायजोफोर दायो मा मावदों आं नोंथांमोननो फोरमायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो दिनै बिबान लानो खावलायबाय दालकुसि ओनसोलनि 17टा गामिनि रायजो राजा बे ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि समाजखौ दैदेननाय समाज सिबियारि नोंथांमोना अननानै मोननैसो बिबानखौ लानो नांगोन आथिखालाव बर' हारियाव नुजानाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नोंथांमोना दुलाराय बर' फरायसाफोरखौ मदद होनांगोन आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन आं बुंनोसै 3.1 जोंनि बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ मा लिरनाय दङ जोंनि सिमनाया सनितपुर बिश्वनाथ हाबनानै लखिमपुरनि 17टा बर' गामिया हाबनांगौ रिभिनिउ हिसाबै 9टा बर' गामि दा जोंनि गेजेराव आं फिन फैफिनलायबाय हाबा जाया होननानै बुङोना रायजोफोर थांनाय बोसोराव आसाम सरकारा बिश्वनाथ आरो सनितपुरनि 60टा बर' गामिखौ जोंनि बिटिआराव हाबबाय बे 60टा बर' गामिनि डेभेलपमेन्टनि खामानिया उदालगुरिनि डिसिआ मावगासिनो दं रायजोफोर दाखालि 21 सेप्तेम्बर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जों बिथांजों सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव 12 जुनिया ग्रुप 21 सेप्तेम्बराव सावरायनायाव जेब्ला आफादगिरिया बुंदों दादा लखिमपुर जिल्ला नौखन गांव बर' ঐক্যবদ্ধ অঞ্চল বিটিআর চুক্তিত অন্তৰ্ভুক্ত কৰা কথা আছিলে আপুনি কেতিয়া কৰিব जेब्ला बिथांखौ सोङो आं बर'नो होनोसै बिथाङा होनदों जे दायो आङो लखिमपुर जिल्लानि बे 9टा बर' गामि सुबा हिसाबै 17टा बर' गामि बे बर' गामिखौ जुदि आङो बिटिआराव सोयोब्ला लखिमपुरानो दावराव जागोन जाया होमबा ना सुजानो बागोन बिथांमोना दा ओंखायनो मोनसे खामानि मावनोसै नामा दिपेन মই এটা কাম কৰো নেকি मा खामानि मावनो नागिरदों बिथाङा बे लखिमपुरनि खिमुलुगुरिनि
नौका बर' गामिखौ बिश्वनाथाव सोनो नागिरदों आरो बिथांमोना थारमाने बै नौका बर' गामिया नांजाबना दङ नालाय सेसा नायसा दङ बेखौ लाबोबानो बिश्वनाथजों सामिल जानो हायो आरो ओंखायनो डिपेन्ड মই 9খন बर' गामिতে এটা কাম কৰোঁ আগতে মই বিশ্বনাথ জিলাত মই তেওঁলোকক লৈ আহি পেলাই মই বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰা মানে बिथाङा खोथा दोनलायदों दा बे नौका बर' गामिया बिटिआराव हाबनाया रोखा रायदों 2006 सनाव भारताव मोनसे आयेन जादों मा आयेन बियो Scheduled Tribes and Other Traditional Forest Dweller Act 2006 बे आयेनाव रोखा रोखा लिरनाय दङ मा लिरनाय दङ जायफोरा ट्राइबेला आसामाव 17टा जनगोष्ठी दं बर' राभा मिसिं गार' कार्बि टिवा जों 17टा दङ 50 लाखल' जों रायजोखौ 50 लाखल' बिनि गेजेराव बर'फ्रा 25 लाख होननानै बुङो जोंखौ जोंनि मेजरिटि बे आयेनाव लिरनाय दङ जायफोरा ट्राइबेल बिथांमोना जुदि हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जादोंब्ला हाग्रा बंग्रायावबो बिथांमोना रायजो जानायनि अधिकार दङ 2006 आवनो लिरदों नाथाय आसाम सरकारा बे आयेनखौ बाहायाखैमोन जायनि थाखाय नोंथांमोना थांब्ला नुगोन गहपुराव बर'फ्रा 72 years जाबाय हानि मोनथायखौ मोनाखैमोन मोनसे समाव जोंनि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो आसामनि फरेस्ट मिनिस्टार जादोंब्लाबो बिथाङा बाटासिखर आरो जोंनि गहपुरनि दैमालिनि बर'फोरनो हानि मोनथायखौ होनो हायाखैमोन मानोना आयेनखौ बाहायाखैमोन दा आयेना जे बाहायजानांगौ इन्डिया जे आयेन खालामदों ओंखायनो 27 जानुवारियाव बेखौ जोङो मोनसे क्ल'ज हिसाबै लाबोदों आरो लाबोनाय लेखा आथिखालनि जोंनि आफादगिरि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'आ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायनायाव 6 जन एमएलएखौ लिंहरदों रायजोफोर 6 जन एमएलए सोर बिलाय गहपुरनि बिहारिनि सतियानि राङापारानि बिश्वनाथनि आरो धेकियाजुलिनि 6 जन एमएलएखौ लिंहरना बुंदों जोंनि एक्सुअलि प्रेजेन्सआव मा होनदों चिफ मिनिस्टारा 2006 नि आयेन बादै बिश्वनाथ सनितपुरनि जायफोर बर'फ्रा साहा ओनसोलाव हाग्रा बंग्रा सिमफायनानै रायजो जादों 100 जन नोंसोर 6 जन एमएलए बर'फोरनि थाखाय खामानि मावनांगौ नोंसोर खुनु दिना उल्था खामानि मावनाय मोननाय नङा होननानै बिथाङा दम होदों धमकी होदों आरो दिनै 6 जन एमएलएनि नाजानायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव बिटिआरनि सीएम प्रमोद बर'नि नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननै जिल्लानि नारा नाजानायाव नोंथांमोना खोनाब्ला दायो मोजां मोनगोन रायजोखौ बिश्वनाथाव 222टा एफआरसि दङ आरो बे 222टा एफआरसिनो 10,827 जन बिश्वनाथ जिल्लानि जायफोर बर'फ्रा बर' न'खरा हा मोनाखैमोन बिथांमोना एप्लाइ खालामबाय डिएफअनि गेजेरजों डिसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनायाव गासै भेरिफिकेसन खालामनानै दायो 10,827 जननि गेजेराव थांनाय बोसोराव बिश्वनाथ जिल्लायाव 9,519 जन बर'फोरनो नखरसेयाव 25 निफ्राय 30 बिघा हानि मोनथायखौ बिथांमोना मोनबाय रायजोफोर मोजां जादों ना गाज्रि रायजोफोर बियो थादों सोरबा एबसुखौ सोंखारनाय देवानिफ्रा बुंनाय बायदि जों मावाखै बर' हारिखौ ध्वंस खालामनाय एबसुआ जों मावाखै बेखौ नोंथांमोना क्लियार होबाय रायजो दायो बिश्वनाथ जिल्लायाव मात्र 1790 जनल' बर'फ्रा हानि मोनथायखौ मोननांगौ बिथांमोना 2005 माने 2006 आव आयेन जादों 2500 नि भटार लिस्टखौ देखायनांगौ बे 2500 नि भटार लिस्टखौ बिथांमोना देखायनो हायैयाव बिथांमोननि भेरिफिकेसन जादोंमोन दायो जाजोब्बाय रायजोफोर साननैसो उनावनो 1790 बर'फ्रा हानि मोनथायखौ मोननो थांगासिनो रायजो बेनावनो बिश्वनाथ बेनावनो सनितपुराव 121टा एफआरसि दङ नाथाय बिथांमोननि पपुलेसना बारा बेसेबां 15,937 15,937 बिथांमोनाबो एप्लाइ खालामबाय एप्लाइ खालामै दायो सनितपुराव 3,137
जोंनि बर'फोरा 25निफ्राय 30 बिगायै हाखौ बिथांमोना मोनबाय दा आद्रा थानाय खामानिया जागासिनो दङ बे जाजोबनायनि उनाव 60टा बर' गामियाव हाबबाय हाया हाबखांनायनि उनाव सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि 9टा बर' गामिया बिटिआरआव थ्रोब हाबना थांगासिनो रायजो बेखौ नोंथांमोना स्पष्ट होनबाय बिनि उनाव कार्बि आंलं डिमा हासाव कार्बि आंलंआव आगोलावनो मानो 1,20,000 बर' दङमोन 1,20,000 दायो बेसेबां दं मिथिना रायजोफोर 50,000 दङ दायो 70,000आव बुखारखो ना कार्बि आंलंनि हाया गावस्रानाय सिङाव थांजोब्बाय नामा ना थैजोबलांबाय नामा मानसियाथ' बारायोसोना खमिलाङाना बे 70,000आव थांखो दाबो जोंनाव हादान सिफायनाया दङ नै सरलपारा नोंथांमोनाव नुदोंना निउसाव फैबाय थायो ग्रोब ग्रोब सिमफायगासिनो दोलो दोलो थांनानै मारै जालिफोरलाय बे कार्बि आंलंनि 70,000 मानसियावबो थांदो नोंथांमोना काकि हुजायाव थांब्ला नुगोन हुजायाव गासै हादानखौ सिफायनानै कार्बि आंलंनिफ्राय बेयाव रायजो जाहैजोब्बाय ओरै गहपुराव फैबाय जोंनि मा ढेकियाजुलियाव फैबाय आरो दा ओरैजे आवगायगासिनो दङ दा चिराङाव थांगासिनो दङ बिटिआर सुक्तिया जुदि धने धने जुदि मोजाङै जाजोबदोंमोनब्ला आं बेखौसो बुंनो सानो आं रावखौ दैदेनगिरि आरो सोरबा बुंनायनि सायाव आं एगेन्स्टै बुंनो साना दा नैबेसो बिटिआर सुक्तिया जुदि बयजोंबो जुदि मोजां मोनजादोंब्ला सेपारेट स्टेटनि आन्डारावनो जुदि जादोंमोनब्ला दा नै रायजो राजाफ्रा बयबो अनसायगौमोन आरो मोजां मोनगौमोन आरो बै 16टा जेनो 16टा डिपार्टमेन्टआलाय मानोथो थांफिननांगौ गोनांथि जाखो रायजोफोर दा नोंथांमोनहा निस्सय बुजिगोन आरो जोंनि जे सिगाङाव मोनखानाय बिटिसि एकर्डआवनो जेने मोनखानाय संबिधान हिसाबै जे जाखानाय बे संबिधान बायदि जाखानाय जेनो जोंनि जे आयेन कानुनफ्रा बे माखासे टार्गेट 4 ग्रेड जुदि होनो हाखानायफ्रा जुदि मोजां मोनब्ला मानो थांफिनगो दा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबाय।